जों दिनै कायसा प्रेस मिट एवं लाइभ शो मावफैखा हायमानि कारन हिंके जों खोनाखा जों सायमाखा मिया फुरौसिनि जे कायसा सिनि तिप्रामा थानो सिंकाराक कायसा अटैक हिंखा अटैकनि बिसिंगो जों सायमाखा बिनि कैलाश नगर एडिसि विलेजनि पवित्र त्रिपुरा बुफानि बुमुं बिमल त्रिपुरा बनो अटैक खायजाखा मेन कारण अटैक खायजामनि कारण के सिनि बुबाग्रानि तुइदुरमु बाय थानसानि हामरांमा बाय तिनिसिं विभिन्न जगाव कंबल र ब्लैंकेट रक जों बागिरि दंगो अ बिसिंगो सिनि ताखो पवित्र त्रिपुरा बिनि एरियाव बो बुबाग्रानि थानसानि आइडियोलॉजी तियै तिनी अ जगाव ब्लैंकेट एवं कंबल बांना थानतानि अ जगाव तिनी सिनि ताखुकनो सिनि यूथनो बीजेपी नि आदन रक अटैक खायखा अटैक खायै बिनि न बो सगै रेखा प्लस बिनि जे अवस्था नायदि बिनि अनेक दिंजा बिनि मकल फांका हानि बगै आं बेबामा कायसा रिक्वेस्ट खायो अमहाय तांथो इनके सिनि जे पवित्र त्रिपुरा बिनि जे साकाव अटैक मानि बिनि मिया हर नक खामजंग मानि अबनति जों कतर खैरेलि मा खायनाय जस्टिस मा साननाय जतक्षण बिनि जस्टिस माया जों ततक्षण बिनि लड़ाई खायनाय हनि वानसुइ दंगो हायनि बगै फायदि सिन त्रिपुरा सरक सिं करागनि फायदि जों पवित्रता को पवित्रनि जस्टिस न जों नाना हनै वानसुगो हायनि बगै सिनि जे त्रिपुरा सरक तिनी बोसों थंजागो बुनि दखानि बरक बाय खोनाबो थंजागो इनके कोइनिया फुल खोना कानरा आगारतलाव सिनि अफिस देबरमा सं दुजना कलेज स्टूडेंट नत लांगे हाइनो हेरेसमेंट खायो बीजेपी नि जे विप्लव सरकार विप्लव देवनि सरकार रक जे अवस्था खायदो त्रिपुराव अब हाय चलिया हायनि बगै जोंबो बरक न तिनि बो थै दङ जों आति खाय साजो तमहिन दुजते रोमाया हायनि बगै जों सिनि त्रिपुरा सरक जे रमजाग मानि जों अबनि बगै जों चमा अखनाय हायनि बगै सिनि त्रिपुरा सरक थानसा अंदि थानसा अंखांके सिनि जे त्रिपुरा सरक आति खाय बुनि दखानि बरक बाय थंजाग मानि जों अबना माका सनाय बिनि तामन दोसबा बुबाग्रानि जे थानसानि हामजामा बाय तिनि पाराव विलेज हो बिसिव थांगै करिरावनो सिनि त्रिपुरा सर करिरावनो जों चुवाचु खाय दंगो गोसां मासा नाय रावनो जों ब्लेन का रै दंगो माइरं करिरावनो जों माइरं रै दंगो तिनि अ जागा आसा काम सामन खायनान बिसिंगो बीजेपी नि बररा भाइके अटैक खायमान बनो बिन नगो थांका बिन नगो नक सगै रेखा तंनाय जागा करिताबो बुफा बकरै बुफा थांजा बायरेव सामन खायै कोनो रकम चालक जाव बरनो तिनि तिनि दिति बरनि अवस्था दिति आति खांके नों हाय तेव बिनि जागाव अब हाय एंनाय परे गोबां बरनि बुंनाय अब हाय हायनि बागै जों अबना जों जस्टिस नांगो तेव जों कैसे साना मसुगो जे इ एरिया नि जे बरक रक जों बनो जस्टिस माननाय सिनि ताखो जे अवस्था आंगै फायका कार्तिक मिया जे ठीक लायखा बिनि जे खोतिंखा नक खामखा रिक रिखा कैसे बनो कागज पत्र करिखा अबन दाइसाव नानायबा हायनि बागै सिनि जे बुबाग्रा सामानि ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड नानाय इनके जों बिनि जस्टिस थानाय हायनि बागै आं बेबा जों त्रिपुरा सरनाव साना मसुगो फायदिसों थानसानि अखदि जों बिनि जस्टिस थानाय बय सिमिन्या विभिन्न सिनि त्रिपुरा सरक जे जागाव बुनि दफाबाय थंजाय तंनाय रंनि बागै जों बेबानो नखरै जस्टिस थानाय हामबाय जथां ini समस्या सादि निया हर तांखं कुबिनि दफानि बर वान साराव दुजना फाय हानि और फायका दोर खलग दिने खलगा खलगा दिमासे आनो संगनो बियानि कमलटाय सबना कमल जत चिंतन इनफॉर्मेशन फायसा आनो दातुजा दाबाय तानानायो इनके खानानि बिसिंगो नो पाटो बिसे फाय तामा तुजा जोंनो जत साया इनके नना खाना न नगनि को मायदानाय नना तानि उठानाय हायरां इनका बरक थांनानै किसा परिके आं किरि जागय आनि कागा सुनि न थांका
nago thangai 10-15 minute pore khe ani nongno hodoi khai paikha khai pamase ang nongno muthana phimanase o jaga nog je tuilo na phimanase jaga na attack khaika parani borok o jaga borok baksa link tongo parani borok tongo anke phatani borok tongo phatani wansara tongo haipana wansara khe kesal khai tonga Murok de sai ma kise sari. bagai जोंबो बरक न तिनि बो थै दङ जों आथिखाय साइजो तमहिन दुजते रममाया हानि बागै जों तिनि तिप्रासाव जे रमजाग मानि जों अबनि बागै जों जमा अखनाय हानि बागै जों तिप्रासाव थानचा अंखांके तिनि जे तिप्रासाव आथिखाय बुनि दखानि बरबाय थंजाग मानि जों अबन माका सनाय बिनि तामन दोसबा बुबाग्रानि जे थानचानि हामजाग माबाय तिनि blanket para wo sini bura buri rok kesangai tongmani jorawo जों थाङै abana chuba chu khaika au tamo dus khaika bono saumia horo party bis BJP party bis to oi khawoi nodiyo kitai rahonai buthari painai mia puro khangrai busa mangnai dati binno horo phayu bo horo na sana information dekha bini pore bini mobile la tlangi thanga boro BJP ni adongo bini mobile tlangi thanga फुंगों के तैयारी फेंका बिने मुबाय जों माय कॉन्ट्रैक्ट खायमलिया बा फुं हासेसि बकावै गय फायसिन र हानि बागै अबहाय तांथक जों जे बिनि एगेंस्ट जे खायनाय ज बिने जे बनो अटैक खायनाय जों बिनि एगेंस्ट जों केस फाइल खायनाय हानि बागै जों नेक्स्ट टाइम जे जागा खनो जों तिब्रा सार अटैक ओंखांके ओ अटैक जागाव जों तिब्रा सार सब मा नखरनाय जों थानसानि हामजां मानो मातैनाय जों तिब्रा साबै तिब्रा सा वालाय सुलाय तांथक हानि बागै बनि दखाने बराव जे तिप्रासानो जे पाम रहि तो मानि जे बुद्धि फोरों मानि तिप्रासा बुलाय थखिनाय अबहाय तांथक आं रिक्वेस्ट खायो चिनि जे ताको पवित्र त्रिपुरा बकासे एक्टिभ बकासे दखाने सामन खायनाय सिंकारा विभिन्न जागाव चिनि गरीब एलाका तिप्रासा एलाकाव थांगै चुबाचु खाय तंगो माइरं रहि तंगो ब्लैंकेट बाय तंगो नों बीजेपी सरकार र जिति खायमिया के बुई खायमाने तांग का सोबा अवन बगान सारा मुसुबो चिनि जे ताखुक सं फायदि जों थानचा मावनाय बिनि जे अटैकिंग माने जों बनो जस्टिस मा साननाय जों अवन बगान तिब्रा सारा साना मुसुबो तिनि बोसों बुजाखा खोनाबो बुजागो जों सारा बोसों लाति बुजाय दंमैया खायनि बागै बुबाग्राना जे आइडियोलॉजी ग्रेटर तिब्रा नांगो जों चिनि तिब्रा साना मोथांना इनके जों ग्रेटर तिब्रा नांगो खायनि बागै जों फायदि थानचाङै दंदि ग्रेटर तिब्रालेना जों नाय तिनिबो बुजा खाबो खोनाबो तेमासा बुजंनाय सनेबो तेमासा बुजंनाय इके जों बार बाहाय के दंनाय तिनि जे बुबाग्रा साव थानचांदि जों थानचाङै विभिन्न पाराव विलेज बिसिव थांगै करिरावनो जों तिब्रासा करिरावनो जों चुबाचु खाय दंगो गोसां मासा नाय रावनो जों हर तांखं कुबिनि दफानि बर वानसारा दुजना फाय ani ora phaka dor khlok dei ne khlogai di mase ano songono biani komol tai sabna komol jota chintan information phaisa ano datu ja dabai tananayo ke khanani bisingo no patu bisya phaya tama tuja sono joto saya hingke nona khana no nogani ko mairanai nona tani uthanai hairang borok thangmani kisa porike ang kiri jagai ani kagasuni no thangai 10-15 minute porike ani nongno hodoi khai paikha khai pamase ang nongno muthana phimanase o jaga nog je tuilo na phimanase jaga na attack khaika parani borok o jaga borok baksa link tongo parani borok tongo anke phatani borok tongo phatani wansara tongo haipana wansara khe kesal khai tonga Murok de sai ma kise sari. mongke ang khorosan mongno saimana Berarti na attack खायो न गेन ताबो नाय ang to tabu justice nayo ang tabu ke 4-5 बार attack nungkha ani por agi waisa ba edc
chongmai buskango ana party bisa talangai afro bang bujaka Bo party rok. BJP rok afro Tabo te nung bo jaga faida. tawan sini sar MBC Davis different no faja Te sarbai malai nang lawa tam tam saja. saat saat tabo likhine nai ke tabo hospital thangai station thangai case affair khine ni sa तो जों बनो ट्रिटमेन्ट खैनाय हस्पिटाल लाइन थांनाय हस्पिटाल लांनाय बिनि जे असुबिदा जों नायलायनाय नायै जों जे बिनि एगेन्स्ट जे एटेक खायका जों बिनि एगेन्स्ट केस फाइल खायनाय सास्ति मारनाय जे नेक्स्ट टाइम अबहाय जों दिब्रासानि साखाव थांथो अबनि बागै जों दिनि थांगैन जों बिनि बागै केस फाइल खायनाय Joto saimang na amo bilinia amsayo bilinia richimo go khobjakja Nagar ADC village ni nia kaisa patimung patika sini tiprasani nagrok je naitung naitaw light ba bini obostha khub serious ni bini nagrogo paija please nagrok share khlaidi tamni hinke omohai sini tiprasaro koma sago